Rumah dong yang rumah PG Fresh nih logoफोरनि बेग बरिया बेग फानो बेग नै बेबो बेग नै बेबो नै जिकेट नै लोगोफोरनि बेबो नुगासिनो दं नै सासेया नै बेबो ओरैहाय दंबावो लोगोफ्रा जोंहा ओरै जों फैब्ला नै बेयाव मोनसे खथ्रा दङ नोंथांमोना नायलांनो हागोनलै नै बेयाव फलाद इस्पिनि ओमफ्राय ओरैहाय नै लोगोफोरनि रुमलै आरो दंबावो सानैनि रुम दंबावो आंखौ देखायफिनला हला हलनो ओरै फैनानै ओरै टयलेट दङ ओरैनो टयलेट दै rumah hasilnya yang si गाबोननिफ्राय गयिं मिथिनै लोगोफोर बेंगालराव सिखो नै सिबावनासै दे नोंसोरनि भिडिअ लाबोनाय जाबाय दे थेंक इउ उन्दुनानैहाय सिखारनायलै नै सिखारनायसै लोगोफोर नै सासेया हरै उन्दुगासिनो दं नै सासेया ओरै सिखारबाय मम' खालि नै इयाव खालि उन्दुदों नै उन्दुगासिनो दं पार्टनारा उसके बाद इसमें सो गया था ना सुबह सुबह वॉशरूम गया अभी मैं सो गया था मैं अभी उठ गया अभी ब्रेकफास्ट करेगा उसके बाद हम लोग जाऊंगा ठीक है हेलो दोस्त लोग मैं अभी सो गया था अभी टाइम होने वाला है और टाइम कितना हुआ बस गया ठीक है हम लोग जा रहा है हेलो हाय nggak so ya abi ya udah bawa telepon sih ya उसके बाद हम लोग मिल जा रहा ya Allah उसके बाद dengar kayaknya मेरा दोस्त लोग oke thank you